Hello guys, welcome back to the channel. गिबि-गिबियाव बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां दङ। दायो जोङो थांनो ओंखारदों अनसलियाव। एसे आगोलावसो मोनसे कल फैदों। आङो फ्लिपकार्टआव इन्डियान फ्लेग विथ वाच अर्डार खालामदोंमोन। बेखौनो लायनो थांदों। ओमफ्राय बेखौ कारनि सिगाङाव जि डासबर्ड थायो बेवहाय इनस्टल खालामनो थाखाय अर्डार खालामनाय जादों। स' दा बेखौनो लायनो थांनो ओंखारदों। अखाबो हादों, साइकेलजों थांगोन। आङो फंबायखौ नेगासिनो जोंहानि थखायाव। अखा हानायखाय स्कुटिखौ दिहुननो बादों, हाब्रु जादों बेवहाय एकदमबारे लामाया। ओंखायनो जोङो साइकेलजोंनो थांगोन। थांनानै बेनिफ्राय लाना फैनोसै। लाना फैनानै काराव इनस्टल खालामनोसै। माबायदि नुयो आं नोंथांमोननो देखायगोन। नायलांबाय थादो। फैगासिनो जोंहा नै हेल' बाबु थांसै। दायो जों अनसलि रावना होलांबाय साइकेलजों। अखा हादों बोथोरा लामाया ब्लेक गोसोम सानैबो केमेरायाव दै नांदों अखा हानायखाय। Dan dalam hal ada surat baik dari megang kali baik. Ini di sini lagi maju kan, naik kan. Berarti masih lebih terus. Baik kan. Baik saya tahu dengan sama ini. Saya harus kita baik upgrade oleh kali postongan. Dan ada sini kembali. Ini Onsoli Bazar. Maksudnya kita sedang Indo COVID-निफ्राय बांद्राय मानसि जायाखै। खम ओमफ्राय गायनाय फुनाय बोथोरबो ना, ओंखायनो बाजाराव मानसिया खम जादों। फाइनेलि जोङो मोनबायानो होनजायो। नेगासिनो जोंखौ कुरियार बया। गाइस फाइनेलि मोनफैबाय जोङो। दायो थांनो रेडि जाबाय नै। नों खिथाखै र'। दिखाखै आरो। फाइनेलि मोनबाय नै बेनो। बेयावनो दङ इन्डियान फ्लेग विथ वाच दङ। ओमफ्राय दायो दसे उनाव आनबक्सिं खालामगोन। पेमेन्ट बानायनि। हेल'। Sana lagi. Ses, ini aku hak mana benar ya, kawannya. Oh, nisung. Masihnya vaksin. Masih kartunya. Finally जाबाय जोङो थांनो ओंखारबाय। कुरियार बया फैसा गोसाना मुवा जि ओरैनो लादोंमोन। उनावहाय सानफिननो होननायसै। आंबो नायाखै जेसे दंमोन पकेटनिफ्राय दिहुनना होदो। उनावहाय साननानै लाबाय। दसे उनाव आनबक्सिं खालामनोसै माबायदि दङ। मोजां ना गाज्रि। बारा दामनि नङा। 189 लादों। खम दामनिखौ मोननाय। Hello guys, once again welcome back to the channel. Now I'm going to unboxing this Indian flag with watch. Let's see Dignity, and let's see inside this package, inside this box. Wow, see, this is Indian flag with watch. Nice, no need this one.
say I ordered this one to install in front of the car dashboard. Really very nice. This time is almost same.